बे समाव बिग आपडेट लानानै फैदों। रासियानि केपिटेल मस्क'आव गोसोम अखा हादों। बे गोसोम अखाया मा? माब्रै गोसोम अखा हाखो? रासिया आरो इउक्रेननि गेजेराव मुलुगनां दावहा। रासियानि केपिटेल मस्क'आव इउक्रेनआ गाग्लोबदों। इउक्रेनआ मस्क'नि थाव रिफाइनारियाव गाग्लोबनायनि उनाव मस्क'आव गोबाङै थाव गोनां अखा हादों। मस्क'नि कुजमिनकी ओनसोलाव मोनसे गोसोम अखा हानाय नुनाय जादों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला कापटनियायाव थानाय मोनसे थाव रिफाइनारिखौ इउक्रेनआ ड्र'नजों गाग्लोबनायनि उनाव कारखानायाव अर खामनायनि अरखिनि थाखायनो बे थाव गोनां अखाया हादों। मस्क'नि नोगोराव थानाय सुबुंफ्रा इउक्रेननि ड्र'नजों गाग्लोबनायनि उनाव गारि, लामा आरो गाननाय जोमनायाव गोसोम दाग नांनाय नुनो मोन्दों। रासियानि अफिसारफोरनि बुंनाय बादिब्ला दावहा जागायजेननायनिफ्राय मस्क'आव बयनिख्रुइबो देरसिन ड्र'नजों गाग्लोबदों। बे अर नांनाया गिदिर अर बांहोदों आरो बारमण्डलाव गोसोम अखा हाहोदों, जायनि जाहोनाव अरनि खामनाया सहर हालामाव गोसारलांनाय लोगो लोगो बालासिका, लुबार्स्की आरो मस्क'नि सा-सानजा ओनसोलफोराव गोसोम आरो थाव गोनां अखा हादों, जेराव रासियानि राजथावनियाव इउक्रेनआ 200 ड्र'न गावहरनाय जादोंमोन। बे जाथायाव मस्क' ओनसोलाव 67 सुबुंफोरा जखम जादों। इउक्रेननि गिदिर ड्र'न गाग्लोबनायनि उनाव रासिया फिन जाथाय होनायनि इसारा होदों। इउक्रेनआ रासियानि सायाव रांखान्थिखौ खहा खालामनो थाखाय ड्र'नजों गाग्लोबदों।